लाइथांनाय 29 अक्ट'बर 2023 सालमायाव रक्सा सिख्लानि मांगोथो महारानी ब्रिज गानारो जे मानमानि अबहायखोनो दागमुरानि सिनि सिख्लानि मांगोथै जे मानमानि न तैबै सिनि लैट मुटासिं जमातियानि मांगोथै सानैजों साइमानखा अमहायखोनो खायनो हायजों बिनिबो लुबैनांगासिनि जे ttaadc CEM Bg.P.C Jamaatiaबो खानामानि यागोल बिनिबो फाइबै नुखुंनि Borok Rokbai बिनिबो माबुफैखा ते ओ जागावो जतो सिनि किला बाकमा कन्स्टिट्युएन्सिनि बिफ्रामखानि किला ब्लक कमिटिनि वाइस प्रेसिडेन्ट ते ओ जागानि जनालनि जइन्ट चेयारमेन ते गोबांमा आदम बाहायनो ते सिनि सेक्रेटारि आबहायखे मानजाबायखा अमहायखोनो बिनिबो बिनि पार्सनाली बिनि बिसंथि बाहायनो Chubachu Yaphar ka te sini jotto o jagani sini kila block committee ni ado Chubachu Yaphar laika अमहायखोनो sini Nukhungni Borok Rokbai ok salaimani bisingtei busuk joratei Chubawi man eba ke busuk joratei tamung ka amrokno jerai tinibo salaimani manfili dakmura kami bo late Mutasing Jamaatiani bini Nukhungni Borok Rokbai bini Buma bini Bai bini Dara Songbai tinibo Jisu sawhai hanai amyani ago sunai ro kai to ni hawa borok habanta manggala Jisu saw